रनिकाटा थांनो नागिरदों लोगोफोर बिजावजालिनाव होनालै थांसै होनबा जोंहा थांगासिनो दा ओंखारलांगासिनो बिजावजालिमोननि न'आव थांनो नागिरदों आरो नोंथांमोननोबो एसे खोन्थानोसै बिजावजालिमोननि न'खौ आरो माने बेलासि मोनासो मोनसे खामानिनि थाखाय जों थांगासिनो नालाय ओमफ्राय दा बिजावजालि होननानै स्कुटिजोंनो थांबाय आरो जोङो दा लामायाबो जा मोजां जाबाय जोंथिं ओरैजाय रनिकाटा एरियायाव बिराद मोजां जाबाय फालागासे बिराद खस्थ'यै सोलिबोबायना ओमफ्राय दा बिराद मोजां लामा जाबाय आरो बिराद बारबो बारदोंना आरो गारि गाखोबा ओरैनोबाबो बार नांखायोना जा बारखा थांगासिनो लोगोफोर रनिकाटायाव थांगासिनो जोंनि जायगायाव जोंनि टाउनाव थांगासिनो रनिकाटा टाउन लोगोफोर दाना मोनफैबाय रनिकाटा ब्लक अफिस लोगोफोर जाहांगासिनो जाबायानो ना हा जाथ'वाखै लोगोफोर जागोनसो नैबे जाहैबाय आंनि बिजावजालिमोननि न' खाथिनि गाथोन बेयाव जा ना गुरफैयो नैबेयावबो ना हफैयो लोगोफोर ओमफ्राय जाहैबाय नैबे नोंसिनि नङा नैबे फख्रि बिजावजालिनि फख्रि बियो मोनफैबाय फाइनालि जों मोनफैबाय सानैजों लोगोरगे बिजावजालिनि बिमामोनहा मैगं सायगासिनो दा मैगं सायफुबाय थानायाव लोगो मोनफैबाय लोगोफोर सु माइ फैयाखै मा सायदों बिसोरो सिब्रु मैगं सायदों जिरायनो सायाफोर हा मा जादों नोंसोरना आयु आंनो गैला आंनोबो ब्रा नङा सोरबा न'बो माबाना होफैबायनो गायसननानै माबा हामदोंनो ओमफ्राय दा बिजावजालिनाव दं थांनोसै जोंबो मोनाबायना मोना जाबाय खोमसिहांबायानो साहायाबो साइसथारनै लोगोफोर साहा मोनलोंबाय बेरायनो फैनाया बिथाङा नैबेनो फुदुंदों गोथावथार आंनि बिजावजालि सना लोक्षि गोथावथारलै लोङा आरो नोंसोरो आफा लोङा लोंदो आफा साहा मोनलोंबाय बांद्राय गोबाव थाफैयासै जों ओमफ्राय ओंखारबायबा आरो थांफिननो नागिरबाय जों बा थांनोसै लोगोफोर थादा लांदां गारिया जोंना बेनो दे स्कुटियानो नेचारेल बार मोनजालाङोना समझ रहे हो आप चलो फाइनली हम लोग जा रही है अभी घर में हम लोग घर जा रही है अभी सही रे अभी हम लोग निकल पड़ी हैं घर में
होने वाला है ना, लाइट जल रही है, देखो तो धीरे धीरे अंधेरा होगा तो लाइट जलेगा। बहुत सुंदर दिखता है। मोनासो थांखादोंमोन ना जों, ओमफ्राय दा थांनानै फैगौमानि नै मा होनो खोमसिहां जालायलायबाय। मबाइलावखासो एसे स्रां नुदों दे, नङाबाथ' खोमसिहांहांआनो जाबायमोन। ओमफ्राय दा थांबाय थानोसै लोगोफोर, बिदिब्ला ना।